खुलुमबाय सुपा के फैबाय इसके लिए फैबाय इसके लिए फैबाय फैबाय क्या है बोल खुलुमबाय पहले खुलुमबाय नमस्ते हाँ खुलुमबाय जान नहीं है बच्चों को जान ही नहीं है आज खुलुमबाय मतलब आज बच्चों को खाना मिला था नहीं मिला था एयरपोर्ट में नहीं मिला था खाना खाना के लिए तरस रहे लोग नहीं खा सकती नहीं खा सकती आज हाथी स्टिक है ना तेरा स्टिक का है स्टिक नहीं चाहिए आजकल मैंने ऐसे सीख उड़ाती लिया थी वो स्टिक भी आजकल स्टिक नहीं चाहिए गुज्जू गुज्जू नेपली इडली इडली ए मुझे इडली बोला ये भी तो है इडली बोडली ये भी तो है बटली बोला उसको बटली बोडल बोडोखौ बोडली होनदों इयो ओमफ्राय इखौ इडली होनदों ओमफ्राय इखौ आं नेपली होनदों नेपली बिल्ली को भी ले ले तेरे इसमें आ रही है देख क्यूट नुदों क्यूट नूडल मौजी मौजी सर बुला जम्बी बाप रे ये नहीं आना मेरे पास ये तो डरती है सुजा डरती है अरे यार उन लोग को भी फास्टिंग रखा है जम्बी ओए जम्बी उन लोग को भी फास्टिंग रखा है खाना नहीं मिलने वाला बहन पीछे दिखा वाह कभी नहीं देखा बेचारे लोग क्या करेंगे और नोंथांमोना मिथिगौ काटार एयारपर्टआवहाय मेट्र'बो दङ एयारपर्टजोंनो आटाच आरोना बेखौनो होनो हामाद इन्टारनेशनेल मेट्र' स' बे मेट्र' जों न'आव थांनाय जोंनि बासखौ मोननाय नङा आरोना दायो मेट्र' स्टेशननिफ्राय ओंखायनो जोङो दायो मा होनो एयारपर्टनिफ्राय थांनाय न'आव थांनाय बास बेखौ हमनो फैदो लाङोना लाङा नायनि ओमफ्राय बियो जोंनि मा होनो एयारपर्टनि मेट्र' स्टेशननि बाहेरायाव माबायदि दङ माबायदि लुक्सआ बेखौ आं नोंथांमोननो देखायगोन ओरैबायदि समायना आरो बाहेरायाव मोनसे मस्जिद दङ जायनि स्टाइला लाइक सेम लाइक डायमन्डनि स्टाइल बायदि आरो बेनि मस्जिदा बेनो एयारपर्टनि मस्जिद ओमफ्राय एयारपर्टनि मेट्र' पेसेन्जारफोराबो फैयो बिथिंनो आरो नै फैगासिनो ओमफ्राय सुजा थांबाय थानि दायो बाहेरायावनिखौ आं देखायगोन आरो ना पता ही नहीं था नहीं पहले पता ही नहीं था कि एयरपोर्ट इतना खूबसूरत है हमारा तेरे पास बड़ी थी इसीलिए तो ये तो देखा है ना पहले भी सामने नहीं आई थी ना कब मैं तो नहीं थी करते एयरपोर्ट नहीं बाहर याद नहीं है अभी किसके साथ ले यहाँ से ले जम्बी नोट ढंग से घर जा रही है गुज्जू गुज्जू घर जा रही है हमारी किधर है हम लोग आज पता नहीं अनजान सड़क में लावारिस की तरह चल रहे हैं कितने प्यारे मौसम में फिर भी बारिश आते हैं यार अखा हादों दिनै काटाराव लाइक सेकेन्ड टाइम जागोन बे बोसोरावहाय अखा हानाया काटारावहाय ओमफ्राय जों सुकवाकी बाजाराव फैदों नोंथांमोना बयबो मिन्थियो जे दायो काटाराव रामादान सोलिगासिनो जेखौ माने इसनि फास्टिं आरोना रजा थानाय ना मा होनो इन्डियायाव स' बेलासिनि 5:45 नि उनावसो जानाय लोंनायखौ जानो मोनो ओंखायनो सब रेस्टुरेन्ट सब दखानफोराबो बन्द जोब ओमफ्राय जों ओरैनो थाबायबायगासिनो अखायाव थाबायनायनि मजायानो बेलेग आरो बे अखाया कमन नङाना मालाबा अखा हाबाथाय इयावहाय बिराद गोजोननाय मोनो आरो इयाव अखा हाबा मानो होनबा जोंनि सासे लोगोआ दिनैनो न'आव थांगोन फ्लाइट गाखोनानै माबा मोनसे इम्पर्टेन्ट बुस्थु लांनो फैदोंलै मिथाइ सुइट बायदिसिना लांनो फैदों बेनि जाहोनावनो दायो जों अखाबाबो फैनो गोनां जाबाय आरो नैबे सासेया गुज्जु महारानिया ओ माय गॉड ये ब्लॉगर्स देखो अरे ये लोग देखो ना ब्लॉगर्स बेचारा लोग सुकवाकी इनकी एनर्जी देखो जापान चाइनीज निफ्राय फैनानै बिसिबां एनर्जी दङ गोल टाइम फोटो खेबनाय हमारे पास इतना एनर्जी है ही नहीं फास्टिंगावहाय दायो जों रावबो जेबो जानो मोना 5:45 नि उनावसो इसोरो फास्टिंखौ सिफायगोन बिनि उनावसो रेस्टुरेन्ट खुलिगोन दै गरदसेबो लोंनो मोना लोंबाथाय पुलिसजों हमना लांजागोन
जानाय लोंनाय जाबाथाय सब खालि जोबनायाव दा बेलासिफ्राव जिरायनानै बयबो जाजोबगोन नै बेफोरबायदिफ्राव सबनो रेस्टुरेन्टफ्रा खुलिगासिनो ओमफ्राय दायो बेलासियाव जानो ओमफ्राय नै बिथिं चाइनिस जापानिसफोर फैदों आरो भिडिअ बानायनो फट' खेबनो थाखाय फैदों बिसोरो बिराद मोजां सुवाकि ट्रेडिसनेल मार्केटनि लुक्सा आरोना अल ट्रेडिसनेलजों बुंफबनाय ओमफ्राय बे न'आनो बिसिनि ट्रेडिसनेलनि न' आरो बिसिनि नैबेनो कुनाफा होननाय मोनसे डिस दङलै कुनाफा होननाय मोनसे सुइट्स बेयो ओरैबायदि गोथाव आरो आरबिकनि मोनसे इयो स्पेशल सुइट होनो आरो इन्डियानि आलाय माहारिखौ लादु आं मिथिया एक्चुवेलि सुइट्सफोरखौ बांद्राय जाया नालाय ओंखायनो ओमफ्राय बे कुनाफा होननाया आरबिकफोरनि मोनसे स्पेशल सुइट आरो स' बिराद फेमास ओमफ्राय बेखौ लानानै थांनो नागिरदों जोंनि लोगोआ ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि जानो गोसोबा आंनो खोन्थाहर आं न'आव थांबा लानानै थांगोन फाइनालि कुनाफाया फैबायलै फाइनालि क्या बोलूं इनको क्या बोलूं लाइन पे लग जा सुधा ओंखाम उखैदों भुक लगी क्या तभी भुक लगी नहीं देते पानी भी नहीं ओंखाम उखैदों स' नोंथांमोना आं मोनसे खोथा खोन्थानि नै बेयाव दायो मिल गया हमें खाने की जगह कहीं खाने नहीं देते इधर ही जाएंगे स' फुंनि सारिथानिफ्रायनो बिसोरो फास्टिं थायो ओमफ्राय दा बेलासिनि 5:45 आजान होगोन नैबेयाव मस्जिद दङ आजान होगोन ना आजान होनाय लगे लगेनो बिसोरो फास्टिंखौ सिफायसिगोन ओमफ्राय नैबेयाव चेयार बिसोरो चेयार टेबोल बजोब्बाय ओमफ्राय बेयावहाय बिसोरो फास्टिंखौ सिफायसिगोन आरो माबा माबि जानो होयो खोमा साहा पानि बायदिसिना स्नाक्स माबा माबि जानो होयोलै स' बेयाव मानसिफ्रा नै बयबो माने जेराव दङ बेयावनो खाथि खालानि मस्जिद खाथिफ्राव थांनानै गावबा गावनि फास्टिंखौ सिफायहैनो हायो मानो होनबा बिसिबां सोर थांबाय थानो ना गावबा गाव न' खाथियाव स' गावबा गाव न'सिमहालागै मोनहैनोबोथ' गोजान जायोना सोरबा बायदिफ्रा थांफिननो हाया ओंखायनो जि जायगा मस्जिद खाथिफ्रावहाय बिदि माने जानाय लोंनाय होयो आरो नाथाय 5:45 उनावसो मानसिफ्रा लाइनाव थाबैजोब्बाय हनै बेखौनो बुङो बिसोरो इफ्तार खुलिनाय आरो माने फास्टिंखौ सिफायनाय थ' बे इफ्तारसिमहालागै नेयो बिसोरो 4:30निफ्रायनो जानाय लोंनाय बन्द' टटेलि फुरा सानसे जोंबो दै गरदसेबो मोनलोङा जोंनि बेगाव दै दं थेवबो जों लोंनो मोना ओरैनो थानांगौ लोंलाबायनो मोना आरो ना बेनि जाहोनावनो ओमफ्राय जों थांफिननोसै सुजा नैबे सासे लोगोनिया फ्लाइट दङ 8टायाव आथिया सिजोब्बाय नैबेयावनो ओमफ्राय आङो लांफैदोंमोन लन्ड्रियाव जि इउनिफर्म एक्चुवेलि जों इउनिफर्मफोरखौ सुनाङा खालि गाननानै लन्ड्रियाव खुलिनानैल' होफैनांगौ ओमफ्राय बिसोर गावसोरो सुनानै हरो आरो मैया हरनायखौ दिनै बेलासियाव मोनो मालाबा साननै गाहाम जों मोनो आरो ओमफ्राय ओरैबायदि थान्दा जादोंलै दिनैहाय माबा अखा हादों नालाय आइ थिंक बे बोसोरावहाय दिनैहाय सेकेन्ड टाइम अखा हादोंदां नै दै जाजोब्बाय ओमफ्राय बाहेरायाव थांनाङा आरो जोंनि गेट सिङाव नैबेनो बे बास थानाया बिनि उनावनो जोंनि दखानबो दङ बेयावहाय टि टाइमबो दङ साहा दखान टि टक ओमफ्राय बिनि उनावहाय बेयावनो लन्ड्रि दङ ओमफ्राय बासफोराबो बेयावनो थाजोबो बे बासआ बाजाराव थांग्रा बास ओमफ्राय डिउटियाव थांग्रा बासआ नै बैथिं नोंथांमोना नुदोंना बेनो डिउटियाव थांनाय बासआ स' अखा हादो दायो बिराद थान्दा जादो लाइक ओरैबायदि मोन्दों वेदारा माने दा बैसागो जासिगोन बायदि मोन्दों बैसागो खाथियाव अखा हायो नालाय फार्स्ट अखा बैसागोनि स' बिदि बायदि मोन्दों आरो फिलिंस लाइक थान्दा बार ओमफ्राय दायो थांफिनसै बिराद गुसु गोजांदोंहाय खारलांनांसिगोन भिडिअ'आ बेयावनो फोजोब्बाय थेंक इउ स' माच एभरिवान एन्ड लाभ इउ